ফাৰ্ষ্টতে মই নিউজ চেনেললৈ আমাৰ বুঢ়ীখামাৰ ব্লকৰ সকলো ৰাইজৰ পৰা আন্তৰিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আমাৰ এই বুঢ়ীখামাৰ ব্লক এই বাৰাবেটাৰ আমাৰ এটা চুবুৰী আৰু এই চুবুৰীটোত পৰম্পৰাগতভাৱে আমি আমাৰ যি ৰাইজ এই ৰাইজে লগ লাগি আমাৰ প্ৰতি বছৰে এই ভোগালী উৎসৱটো আমি উদযাপন কৰোঁ 3 দিনীয়া কাৰ্যসূচীৰে। আৰু এইবেলিও আমি সেই উৎসৱটো উদযাপন কৰাৰ কাৰণে আমাৰ ডেকা ল'ৰা লগতে ৰাইজৰ লগ লাগি আমাৰ প্ৰস্তুতিটো চলি আছে। আৰু আমি এই কাৰ্যসূচীটো 28 পুহৰ পৰা আমি আৰম্ভ কৰিম 28, 29, 1 আৰু 2 তাৰিখলৈকে। গতিকে সেইদিনা আমাৰ সামৰণি পৰিব। ইয়াত বিভিন্ন গীত মাত নৃত্য আৰু আমাৰ সমূহীয়া আমাৰ ভোজনৰ ইয়াত পিঠা পনাৰ ব্যৱস্থা আছে। গতিকে সকলোখিনি এই 3 দিন আমাৰ এই পাৰাটোৰ গোটেই ৰাইজে লগ লাগি ল'ৰা বুঢ়া ডেকা সমস্তই একেলগে আমি ইয়াত মানে সেইবিলাক উপভোগ কৰিম। এইটো 60 ফুট হ'ব পাৰে অনুমান। बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। पुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।